गुमैसोमान बै दाउ बिरलांनायखौ गाबज्रिहरना बोरै खोनाहैनांगौ जाखो बिलाय मानो खोनाया जानो खोनायो गुमै गाबज्रिहरना बैनाय दिनै नांथ'ला दे माब्लाबा फैफिनसिगोन थौदो थांफिननोसै गुमै नों मानो बिब्दि आं थांनो बादो दसे रथ'ना आंखौ बोरैबा मोनदोंलै बैनाय माब्लाबा फैफिननो हागोन दे थौ बिदिब्ला गुमैजोंबो जारलासो जुरि बहा थाङा नोंलाय बेसेबा गोबावनि मोजां मोनलायनाया मानिबा थाखाय दसेनो बावगारलायोब्ला नों बोरै थानो सुखुनो नोंनि नोजोराव आंहा गोसोआनो लरहायलांजोब्बाय नों मानो बेबायदि बुंदों जुरि जायखौ नों नुनानै गोसो बायदों बेबायदि नङा गुमैसोमान सोर बे थौदो थांसै माबार आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनबाय नोंनि साखि लानानै बुंनाय रावफोरा नोंनि बिखायावल' नङा आंनि बिखायाव गाराय जानानै थालांसिगोन बायदिसो मोनबाय आङो नों गोसोखौ जेरै नोजोर होनानै बुजिनानै लादों माब्लाबाबो बेबायदि जाया गुमैसोमान थौदो ना थांसै बिमा ओंखामा जादोंना जायाखै बोथोरा जोबोद गरम थाबनो जानांगौमोन मोननायालाय मोनखाजोब्बाय र' दसे थाबावनि समाबो बांद्राय जाथ'वाखै जुरिया न'आव दंना गैया ए दङ न'आवनो फै जिरायफै जिराय जुरि सिमान आरो नोंनि मोजां मोनलायनाया बेसेबां गोबाव जाखो नों सिमानखौ माबायदि मोजां मोनो सिमाना नोंखौ बावगारलायनो हायि आमाय नों मानो बेफोरबायदि सोंदों बाबा नोंसोरनि फावथिना ओरै सासे फाग्ला जानायनि एक्टिं सासे बिखा गावनानै गाबनायनि एक्टिं मालाबानो नोंसोरनि मोजां मोनलायनाया बिदि जानानै दंना आं मालाबाबो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ बे समाजाव जायगा होआ मिथिबाय जुरि दे फंबाय जाबाय नोंबो सिमानखौ बुजायना दोनहैदो आंबो जुरिखौ बुजायना दोननोसै मा बुजायगोन नोंसोरलाय बोथोर थांखांनायनि उनाव बोथोर गैयि आबाद मावब्ला जागोन नामा दासो आं बुंबायना फंबाय आंनि फिसाजोखौ बुजायनाया आंनि दायित्व नोंबो सिमानखौ बुजायना दोनहैदो थां अ आं सिमानखौ बुजायगोन बे सिमाना फाग्ला जायोबा जाथों आरो थैयोबा थैथों आंसो फेदेरदों आंसो फोलावदों
थेवबो सिमान आरो जुरिनि मोजां मोनलायनायखौ गावस्रा होथारगोन। आमाय आं सिमानखौ बावगारलांनो हायाब्लाबो बावगारलांसिगोन दे। बियो आंनि थाखाय फाग्ला जालांगोन, सिमाना थैलांगोन। जुदि आं सिमाननिफ्राय जानगाराव थायाब्ला आमाय आं सिमाननिफ्राय जानगाराव थागोन, नाथाय बेखौ फाग्ला जानो दाहो। जानांगोनानो जुरियानै, जुदि नोंसोर मोजां मोनलायनायखौ बावगारलायाबा। जुरियानै, नों सिमानजों माब्लाबाबो सोमोन्दो दालासै, नङाबा नोंनिबो गोरोन्थि जागोन। आं थांबाय। बहा थांनो नागिरदों जुरि? थाङा जेरावबो। आदा, नों आंखौ अननानै मदद खालामनो हागोन ना? मानो हाया जानो? खोन्था नोंहा मा जादों? आं सिमानखौ लोगो हमनो खाबुखौनो मोनला। आंहा बेजों माखासे खोथा रायज्लायनांगौ दंमोन। हायोब्ला नों सिमानखौ दानो खोन्थाहैथां, जुरिया नेगासिनो दं होननानै। जागोन जुरि, आं दानो खोन्थाहैगोन। बिदिब्ला नों फैबाय थादो दे। ओइ सिमान, रथ'लाय। माथो जालायखोब्रा आदा? नोंनि आखायाव सिगारेट? मा जादों नोंहा? आवगायाव सिगारेट सोफेरा दा मानो सिगारेट सोबग्रा जाखो? मा सोबनाङा होनबा? बिब्दि नङा सिमान, नोंखौ मानोबा जुरिया दानो लोगो हमथिनदों। अ नंगौ नामा? औ सिमान, नोंखौ जुरिया मानोबा नागिरबाय दं। नों दानो थांना लोगो हमथां। दे आं लोगो हमहैगोन। दे बिदिब्ला थांदो। दे। जुरि, मानो थाफैलाबायदों बेवहायलाय? माथो जाखो? मानो लेंहरामोन आंखौ बेवहाय? मा जादों नोङो? हो? मानो रागा जालाबायखो? जेबो जायाखै। बिदिब्ला नों आंखौ बेवहाय मानो लेंहरखो? सिमान, बिरबायल' बारजों नोंनि आंनि मोजां मोननाया बबेबा जोमैयाव बिरलांबाय आरो नों बे मोजां मोननायखौ दा नागिरसै। नों आंखौ बावगारलांदो। जुरि, बबे गोसोजों बिदि बुंखो नोङो? ओइ जुरि, आंनि बिखाया साखांबाय। नों आंनि गोसो गोरबोखौ मानो सेना लांखो? रावनिबो गोसो गोरबो सेख'नानै लाबोआखै आं। नों आरो आंनि थाखाय जेबो दाजा। बे मोजां मोनलायनायखौ आं बावगारलांनो गोसो जाबाय।
जुरि आं जेबो जाया दे आरो नों आंखौ बावगारलांनोसैबालाय आं मा खालामनो हानो औ जाखानाङाबो आरो आं बावगारलांखागोनबो बावगारलां नोंनो गोजोनथा सिमाना दिनैनिफ्राय सासे फाग्ला ओइ जुरि नों थां आंनि खाथियाव दाथासै आंनि बिखाया गावस्रालांजोब्बाय सिमान नोंखौ जेबो जानो मोना होनबायना आंनि थाखाय आरो मानो बिखा गावस्रानांगौ जाखो जायखौ दसे गोसोखाङाब्लानो दसे नुवाब्लानो थानो हाया आरो दिनै बिनो बावगारलाङोब्ला ओइ जुरि सिमाना फाग्ला सिमान जेबो जानो मोनखाया होनखाबायना गोरोन्थिया आंनिसो जागोन आंबो बावगारामोन नाथाय नोंनि आमायानो मानो बुजिया सिमान नों आंखौ बावगारनो हायाब्लाबो नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आमायखौ मानो गिदों नों आंखौ बावगारनो हायाब्लाबो ओइ आमाय आरो आनै बहा दं नोंसोरलाय ओंखारबो बाहेराव सिमाना जौफेबाय सि गुमै बहा बिदि लोंना फैखो नोंलाय मा साननांगौ जाखो नोंखो दा नोंनि आमाय आरो आनैया सिखार गुमै ओइ बैनाय चिरा गुमै इसेथर लाना आयै आफा सिमान नोमाया बेवहायनो दं नों नोमायखौ मोसा जानानै एरनो फैदो ना दिनै नों नोमायनि मेगनाव जौ लोंना फैनानै आंखौ सिगिनो फैदो नोमाया गिया आमाय आं नोंखौ सिगिनो सानाखै मानो सिगिनो सानाखै नों बा जुरिनि गोसो गोरबो महर मुस्रिया नोंखौ जौ फाग्ला खालामबायना सिमान आरो बिनि गोसोनि रावफोरा नोंनि बिखायाव हाबनानै दंना नों बेबायदि जाब्लाबो नोंसोरनि मोजां मोननायखौ बे नोमाया गनाया औ आमाय जुरिनि बुजिस' हायै गोसोनि रावफोरा आंनि बिखायाव हाबना दं आमाय नाथाय आमाय आं जुरिखौ मोजां मोननायाव मा गोरोन्थि दं नोंसोर माखौ गोरोन्थि बुजिदों गोरोन्थिया बेनो सिमान नों जुरिखौ मोजां मोनना फाग्ला जायना थैयो बे नोंनि खोथा आरो नों हायोब्ला बे नोमायनो न'निफ्राय दानो ओंखारलां
हमथा हा मा बुंनाय जाखो बिलाय आमाय नोंनो होखारबायब्ला थांगोन दे आं सिमान खर'आव मेलेम दंब्ला एसे बुजिनो नाजा जुरिखौ नों बावगार आंनि गोसोआबो उदां मोनगोन आमाय आं मा गोसोजों बावगारनो हानो आं बुंखाबायना जायखौ दसे नुवाब्लानो दसे गोसोखाङाब्लानो थानो हाया जुरिखौ बावगारोब्ला नोंनि गोसोआ उदां मोनगोन नाथाय सिमाननि गोसोआ सिरि फाग्ला सिमान नोंहा बे खोथा मोनसेयानो एसेबो दोरोदला नामा सिख्लायानो गैला नोंहा बे मुलुगाव खालि जुरि आमाय बुजियाबा बेनो बे आं ओंखारलांबाय गुमै नों मानो बिदि जुरियाय नों बेबायदि जायोब्ला जों बोरै थानो नोम्फा आरो आंनि बिखायाबोथ' थेर बेथेर जालांगोन जुरियाय नों सोरखो साननानै एसेबां हांमा सुराब सुराब गाबखो ओइ जुरियाय मानो एसेबां गाबखो बिमा बेखौ मा रावजो आरो बुजायबावनो आयै आं थानो हालालै सिमानखौ गोसोखाङै खाङै दुखुजों जोंब्लावजोब्बाय दुखुजों रोहो रोहो बेखौ गोसोखांनानैनो जुरियाय जों नोंखौ मा बुंबावनो जेराव सिमाननि बिमायानो नोंसोरनि मोजां मोननायखौ गनायाब्ला जुरियाय नों सिमानखौ बावदो बावलांदो आयै आं बोरै बावनो बे मोजां मोननायखौ जुरि नोंहा सिलमानखौ मोजां मोननाया बेयो फेलेंनि हांमा नों सिलमानखौ बावनो नाजा फिसा आरो गोसोखौ दा लोरबां लासै